tongna bokhe borgai chani borok TSR bai guli kogi bathar jaka ka abono mutinare gai INPT ro borok bisi burum no o jaga borno borom ruoi borok khum boglayo जों गोरिबफोरनो बरक बावि दङ मोनसे बोसोर आमाहायगोन सलि फायो बरम नायरगै दिनै जों TSF नो इनभाइट दिखा जों अमनो मुजनारगै फायकिया अरा सादायखले अमाहाय इनसिडेन्ट आं व्यक्तिगत बा दिनो आं अर दङ अ इनसिडेन्ट नों प्रो आफ्टर आं क्लास 7 नो अबन हयते नानि इन्सपिरेसन का TSF फायमानि तामनि हिंगाय आमाहाय एग्जाम जराव जों क्लास 7 नो जेब्रन जामपुर स्कुल परि दङ केफनो नखरा गया सिनद्राम कुटना सकजक दङ गोबां लकेल बरक जोंनो स्कुल बरक थांगै साइका अखर देनै फेबा जों लिड खानि किरै आ जरावन सिनि ताखौ अमृत देब्रम आफरन TSF बर यांनि लिडार आफरां सिप सिनिया बरक TSF लं लिभ हेनै जामपुर स्कुल फायगा जों लग लगने बिनि अंकल बर लिड खायो जों तुइ फायगा जों फायै मोटा मोटी आफरो यां सक जायाखौ जागाराव TSR यां खारि दङ बर यां गट नांजा अर सबायफोर खायनो जों गनसका जे जोंनो किरिवे बर खारो नै फेबा अ हासाम नंखरै जाखै बर बेरिके दिखा बेरिके दुइ सिनि बर नङा आफरके बर एलोपात्र बुनानि जेंका बय सिनि स्टुडेन्टस रक गोबां बर या दिसमा बाइका बखरक फाटिका गुलिबो कखा आमहायके जोंनो खारि हगा दा आमनि सारि गखै जों खबर माखा जे फरकटाम बथार जाका सिनि ताखौ सपन देब्रमाते निरन्जन देब्रमा बखै अ तला जों जे जायगा बेरिके खाइजोबो जास आमनि किनारो न हावै सिगां बिन बखरक छक जाखा बखरक बखनाय रक खामा गादान दिनो आमने बर रिक्वेस्ट खामन परे बरना चार्ज लांगि चार्ज बिसिमन कगै बथारका TSR हम सके आमबे निरंजन आरो हेरामनि नबो आम हाकिन बथार जाखा आम ब्लेकै किरमा सिसा दिन फेबा आगिर गसं TSR कग जाखाय नक छक जामा साइमनो फेबा अ सिनद्राम कुटनाकै नक बसका बर बथाका आमो हाइके इंमान उलन सारा तिरपानि बर खान नांगे आमने एगेन्स्ट मुभमेन्ट जोंखा खरांथि साना जोंखा आसाखै आमनो परे ते बरक आमाहाय कगलायफोनो बलं बरक बाय TSR कगलायफोनो सिनि नक छक जामारक बथार जामार जों खानालिया तामने के बन खै तलांमनि बागैनो आमनि